थाइखाजरा दालाइसा एबसुनि गोदानै लुफुंजानाय मावख'खौ दिनै चिरां जिल्ला एबसुनि नेहाथारि दिलीप कुमार बसुमतारिया बेखेवना होबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 10 दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिंनि थाइखाजरा दालाइसा एबसुनि मावख'खौ बेखेवना होयो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि दिलीप कुमार बसुमतारिया। मख'नो गोनांदि दिनैनि बे दालाइसा आफादनि मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोर आरो फरायसाफोराबो बाहागो लायो। बे बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि दिलीप कुमार बसुमतारि बिथाङा मा बुंखो खोनासंदो। दिनैहाय मोनसे जोबोद गोथार सान 10 दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बे थाइखाजरा ओनसोलाव थाइखाजरा दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय जे गावसोरनि मावखुलिखौ गोदानै बिथांमोना दिनै बेखेवनानै लाबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव जोङो जिल्ला आफादनिफ्राय बिथांमोननि हांख्रायनाय बायदियै जों बाहागो लाफैनो खाबु मोनदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों। रायजो राजाखौ लानानै बे दालाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै बे दालाइ आफादनि जि मावखुलि बे मावखुलिखौ गाजा गोमजायै ग्रोम ग्रोमै बेखेवनानै लाबाय। बे मिजिंथियो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थाइखाजरा दालाइ आफाद बे आफादा बे थाइखाजरा ओनसोलनि गासैबो समयसाफोरखौ जेंनाफोरखौ जेरैहाय फरायसाफोरनि जेंना समाजारि जेंना बिभिन्न जेंनाफोरखौ मोजाङै बाहाय रायजो राजाजों गोरोबनानै सोमोन्दो लाखिनानै सान हर मोजां खामानि मावलांगोन जों बेखौ आसा खालामदों। माहारि दानायनि समाज दानायनि फारसे बिथांमोना जायफोर गोख्रोङै दिनै बिबान मोनदों बिथांमोनखौ आरो गोख्रोङै खामानि मावलांनो हागोन बेखौनो मिजिंथिदों आरो फोथायनाय दं जे बे दालाइ एबसुखौ जोंनि बे ओनसोलनि गोबां बर'नि माहारियारि आफादानो जा बा गुबुन गुबुन आफादानो जा बा रायजो राजायानो जा बयबो अनसायगोन आरो बयनिबो मोनसे अनसायनाय आरो मददनि गेजेरजों बे गोदानै मावखुलि गायसंनो हानाय बे थाइखाजरा दालाइ एबसुआ ग्रोम ग्रोमै खामानि मावलांबाय थानो हागोन आं बेखौ आसा खालामनो हादों आरो दिनै जोङो फोथायदों जे बे साहा ओनसोल जिहेतु थाइखाजरा ओनसोला बे ओनसोलाव जोङो गोबां खामानि मावनांगौ दं। बर' हारि दानायनि जुदि बाथ्राखौ जों सानोबा बर' जाथिखौ जोङो जुदि अरायबो जों गोगोमै बा जौगानायखौ जों लुबैयोब्ला थ' बे ओनसोलाव जिहेतु बर'फ्रानो 100% दं हिसाबै जों खामानि मावनांगौ गोबां दं आरो बे ओनसोलाव गोबां जोंनि जाथि दानायनि हाबाफारिफोर बा जोंनि बर' समाजनि जेफोर समयसाफोर बेहाय दिनै गां दङ। फरायसालिखौ लानानै ओनसोलाव मोजां मोनसे थासारि दानांगौनि थाखाय बे ओनसोलाव रांखान्थि जौगानांगौनि थाखाय कमिउनिकेसननि बाथ्रा बाजारफोरनि बाथ्रा दा बाव गोबां बेफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैहाय एबसुआव थानानै बा अफिसाव थानानै दिनै इउनिट लेभेलाव दख'रा लेभेलाव दिनै जिल्ला लेभेलाव दिनै सेन्ट्रेल लेभेलाव जेब्लायबो जाथि दानायनि खामानिखौनो मावबाय थादों। दा दिनै थाइखाजराया ओनसोलनि दालाइ आफाद हिसाबै ओनसोलनि सायाव मोजाङै गुरुत्त होनानै खामानि मावलांबाय थागोन जोंहा बेखौ फोथायनाय दं आरो बिथांमोनजों जेब्लायबो दख'रा आफाद जिल्ला आफाद जोंहा बेखौ फोथायनाय दं आरो बिथांमोनजों जेब्लायबो दख'रा आफाद जिल्ला आफादा जों गोख्रोङै मोनसे सोमोन्दोआव बा नोजोराव जोङो थाबाय थागोन बेखिनिखौनो आसा खालामदों। दिनैहाय जोङो थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मोनसे दालाइसानि अरायथा मावख' हिसाबै जोङो दिनैहाय गायसननानै लादों आरो बेखौहाय दिनैहाय जोङो बेखेवनाय जोङो हाबाफारि लादों। दा बेवहायनो बेखेवनाय हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि महरै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो हांख्रायनाय बायदियै बिथाङा नुजाथिफैनानै जोंनि दालाइसानि जे गोदानै लुफुंनाय मावख' बेखौहाय दिनैहाय बेखेवथिनानै होफैबाय। दा बे मावख'नि गेजेरजों जोङो बेखौनो आसा खालामो जे जोङो थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै अरायथा मावख' गैया हिसाबै जोंनि माखासे मावनो गोनां
जेबायदि हाबाफोर बा हाबाफारिफोर दा बे हाबाफारिफोरखौ जोङो मोनसे सिस्टेम बायदियै जोङो मावलांनो हायाखैमोन। दा दिनैहाय बे अरायथा मावख'खौ लुफुंनायनि गेजेरजों जोङो आसा खालामदों जे जोङो दालाइसा हिसाबै दालाइसा ओनसोलनि सिङाव थानाय समाजारि जेंनानि बिथिं आरो सोलोंथाइ जेंनानि बिथिं फारफ्रोमबो बिथिङै जोङो जेबायदि जोङो हाबा मावनांगौ बे बिथिङै जोङो साबसिन हामसिनै जोङो मावलांनो हागोन जों बेखौ आसा खालामदों। दा जोंनि नैबे थाइखाजुरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा बै समावहाय जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानानै जोङो हाबा मावबाय थादोंमोन। दा बिनि गेजेरजों माखासे ओनसोलनि साननो हनो गोरों मेलेमजिबि बिथांमोनहा सावरायलायनायनि गेजेरजों बा बिसार खालामनायनि गेजेरजों 2014 मायथाइयावहाय जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खोन्दो महरै बोखावथिनानै लाबोदोंमोन। नाथाय माने अरायथा मावख' हिसाबै लुफुंनो हायाखैमोन। दा दिनैहाय बे ओनसोलनि माखासे साननो हनो गोरों सुबुंफोरनि हेफाजाबजों लोगोसे जों सरकारि बिथिंनिफ्राय गैयाब्लाबो एसे एनैब्लाबो जोङो हेफाजाब मोननानै दिनैहाय जोंनि नैबे थाइखाजुरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेखिनि महरसिम जोङो होनो हादों। दा बेखिनिखौनो बुंनानै आं एसेखिनियाव रायजो राजा साफ्रोमनिसिमबो फोरमायथिनानै एसेयावनो दोनथ'बाय। माला गायसननाय जायामोन बेखौ? ओरैनो 2014 मायथाइयावहाय जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खोन्दो महरै गायसनबोदोंमोन, बोखावथिनानै लाबोदोंमोन। बेनिफ्राय 2020 मायथाइयावहाय जोङो बे मावख'खौ माने फाउन्डेसन खालामदोंमोन।